हेलौ मैथा खब्लाफोर आंनि इउर' बाबाय इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खबरानो जाबाय दा नै जोङो जार्सि गोदान फुजा होनो नागिरदों आरो दा गोजामजोंथ' सामफ्रामबो जेनबाय थाबायना आं बेनिखायनो जों जार्सि गोदान बायबाय आरो दा बेखौनो फुजा हैनो थांनो नागिरदों जोङो गोजामजों अमा बेदरखौनो खनसे मोनाखिसै जों बिराद जेनबाय जोङो 10 पार्टि जेनबाय दा बेनिखायनो जोङो जार्सि गोदान बायना लाबोदों आरो दा बेखौ जों फुजा होनो थांसिगोन थ' नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ दा नै आङो हारसिङै थाबायबोग्रोबाय मानसिफ्रा फैगासिनो आं हारसिं लानानै फैग्रोबाय नैबेखौ जार्सि लानानै फैग्रोबाय आङो ओमफ्राय बेयाव दङ गय फाथै लानानै फैबाय आरो आगरबाथि बिस्कुटबो दङ बेयाव जों दा फुजाखौ होखांनानै बिस्कुटखौ जागोन आरो साहाबो लोंगोन जोङो थ' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ फुजा होनायखौ जोङो बेयाव एसे सनग्रोना लानोसै बेयाव फुजा होगोन नालाय खदालजों बेयाव सनग्रोना लानोसै नैबेयाव एसे नै जोंना फुजारिया फैबाय दा बेनो होसिगोन माबा फुजाखौ जोंना फुजारिया नै खल्लेब बोराय बेनि नामा बेनो होबाथाय देरहाखायो जोंना दा अमा मोनबोखागोन जोङो दा दा नै लिरखांबाय रेडि जाजोब्बाय नै गासिबो दसे थानानै होसिगोन जों फुजाखौ Kau dah sok mana ni ibu lagi tu mana? Ini मानि थाखाय फुजा होदोंबा दिनै लोखोनाबारि खावराजियाव फुटबल क्लाबा दिनै जार्सि गोदान बायदोंमोन बे जार्सिखौनो फरायफोरनि फुजा होनाय जाबाय गानैनि सिगांनो जाहाथे बे जार्सिखौ गाननानै मोजाङै जोंनानै देरहानो हायो बेनि थाखायनो नों आफा बोराइफोरखौ रायथिनानै फुजा होनाय जाबाय बिबार जरा होनानै गय जरा फाथै जरा थाखा जरा होनानै आगर बाथि सावनानै आफा बोराइफोरनि
दा नै जों फुजाखौ होखांबाय दा साहा मोनबानो जों साहा लोंनानै रेडि जानोसै आरो दा अमा खेला जोहैनो दसे थानानै जों साहाखौ लोंसिगोन नै बिथाङा दा बे खारनो हायो बे थाफ्लाबाबो बिराद रकेटखौ सिनायखाया नामा माबाबाबो हा नों रकेटखौ सिनायखाया मामा बे रकेट बाय जोंनि नैबे जोंना किपार बे सेकेन्ड रकेट बारा बुथानो हाया बे आंजों रायजाबाय थायो बुथानो हायाबाथाय मालायनि सासो जाग्रा मानसि नै जोंना साहायाबो लाबोबाय दा साहा लोंसिगोन जोङो ले लो गरम साय फैदो साहा गरम साय बेखौ मोजां साहा लोंफैला गरम साय गरम साय फैदो दे लोंदो दे बल प्लेयारफोर गरम साय खालामा बे साय हा बिस्कुट मोनजाबाय आं साहाखौबो लोंदो बे फाग्ला बिदिनो जायो आं दाबो मोनलोङा लांफैदो साय गोथावथार साहाया सखलायनालै बायजोब्बाय फाग्ला लोङा लोंबाय माबानि साहा माबायदि गोथाव ना किपार साहाया गोथाव नङा बिदि खिमोन जाबायलै लांजोब्बाय गैथायला मोनब्रैनो आं मोनथामल' दाउन बोहैनाखै आं दासो बोदों फन हरलाय फुजारि साहा मोनलोंबाय ना गोथावना साहाया गोथाव नंगौ नङा ब्लगार ना मा जाखोब्ले साहाया गोथाव नंगौ नङा हाइजें गैया बारथावाखै होनबा हाइजें होबाथ' बिराद थावमोन गोथाव जागौमोन नै आंबो एसे लोंसै साहाखौ बाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना हो भिडिअखौ बाय मोजां मोनदों